रोनो जानोसै सबायजों अमा। हे लोगोफोर, गुड इभिनिं। नै दिनै सबायजों अमा ओंख्रि जानोसै फेब्रेनो। आं दा नै अमा बेदरखौ एवगासिनो दङ आरो ओमफ्राय बिथिं नै सबायखौ रुनानै सानानैबो लाबाय। दा बे अमा बेदर एवनाया जाबाथाय होनोसै फेब्रे जानोसै आरो बेनिफ्राय। नायदो गाइसमोन, साब्रैल' मानसिया ओमफ्राय अमा बेदरा सेरसेखा। रोनो जानोसै दिनै, जाब्रेलायनोसै आरो दिनै। मस्ला मस्लि गासिखौबो जोबखाबाय जिखिनि नांगौ। खालि एसे एवबावनानै सबायखौ होनोसै ओमफ्राय रोनो जानोसै सबायजों अमा। वाव, जाथावथाव नुखाबाय हनै। आइयै अयनाय गोदौगासिनो दङ नै ओंख्रिया। दसे बावबानो मोननोसै। नायदो बेदरा गोजावला जोबखाबायलै सयथि। खेब्रे जानोसै दिनै रोनो। एसे रानहोबावनानै जानोसै आरो। वाव, सोरनि फेभरेट दे खिन्थाहरदो लोगोफोर। दा नै जानोसै, मोनबाय। गंगार दुन्दियाबो होबाय। मेजेम गोजा बेदराबो सयथि। रोनो जानोसै दिनै। नै उखुन्दै खुफबलायनाय गाइसमोन। सोरबा सोरनि फेभरेट अमाजों सबाय ओंख्रिया एसे खोन्थादो दे।